लड़ेंगे, मरेंगे, जरूरत पड़ी तो मारेंगे। हेलो रायजोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ दिनैनि गोदान भिडिअ बरायबावनाय जाबाय। दहाय फुङावहाय आं मोनसे भिडिअ होदोंमोन। बे भिडिअखौ नोंथांमोना गाइड जानायलाय सोंहरगासिनो दङ। दा बे भिडिअनि रिजनानो जाहैबाय आङो बेखौ प्राइभेट खालामनांबाय। मानो? आं मैयानो बुंखादोंमोन भिडिअआ ओरैनो होनो होनब्लानो जानला मानला होजालाबायग्रा नङा। नोंसिनाव माबा मोनसे भिडिअ क्लिप प्रुफफोर दङब्ला नोंथांमोना होनो हागोन। नोंसिनावहाय बेफोरबायदि बुजायलायनाय स्टेटमेन्टनि माबा मोनसे भिडिअ दङब्ला होनो हागोन। अब्लाबो अख्रा हो आं दं, आं रिक्स लागोन, जों रिक्स लागोन, गिनाङा नैफोरबायदि। दा होजानाय लोगो लोगो बै होजाग्रा हौवाया ओरैबायदि डिस्टार्ब खालामबाय आंखौ। गावसोरजोंबो नांलायबाय, जेबो बुंहरनो हाया गावसोरबो। आंखौसो ओमफ्राय होग्राखौसो बिराद डिस्टार्ब खालामबाय। आङो नाङा बिदि नांबाय खमलायनि भिडिअखौ। बिनिखायनो आङो बेखौ प्राइभेट खालामबाय। बे हौवाया बै हिनजावजों लेंहरजादों जाहैबाय। माने आंनि हौवाया आंखौ होखारबाय, आंखौ हेल्प खालामफैदो होननानैहाय बे हौवाखौ लेंहरदोंमोन जाहैबाय। दा खोथाया बिदिसो। दायो बेखौहाय मा बुजिखो बिसोरो? माने लांखारनो फैदों ओरैबायदि बुजिनानैहाय दानिया आंखौ भिडिअ होनो थिनबाय। दा जेबो नङा दे, जानानै थांबाय, बन्द खालामबाय, बियो जोब्बाय। आरो बेजों लोगोसे मैयासो आं मोनसे भिडिअ क्लिप नुनो मोनदों। बे भिडिअआनो जाहैबाय इमारजेन्सि नटिस RSS नि अल इन्डियायावहायनो हिन्दु खालामजोबनाय। नांगौला जिउ गारगोन, नांगौला बुलाय सोलाय खालामगोन, दान्दाय सुलाय खालामगोन, थेवबो इन्डियाखौ हिन्दु राज बानायगोन होनलायनाय मोनसे भिडिअ क्लिप मोनदों आं। नोंथांमोना बे भिडिअ क्लिपनि सायाव मा बुङो? बे भिडिअ क्लिपखौ आङो नोंथांमोननो खोनासंहोनो गोसो जादों। नोंथांमोना खोनासंबानो जाबाय आरो खोनासंनानै नोंथांमोना बुजिनानै लाब्लानो जाबाय। हम सब शपथ लेते हैं, वचन देते हैं, संकल्प लेते हैं, अपने अंतिम प्राण के क्षण तक इस देश को हिंदू राष्ट्र बनाने के लिए, बनाए रखने के लिए, आगे बढ़ाने के लिए लड़ेंगे, मरेंगे, जरूरत पड़ी तो मारेंगे, किसी भी बलिदान के लिए, किसी भी कीमत पर एक क्षण भी पीछे नहीं हटेंगे। हमारा ये संकल्प पूरा करने के लिए हमारे गुरुदेव, हमारी कुलदेवता, हमारी ग्राम देवता, भारत माता, हमारे पूर्वज हमको शक्ति दे, शक्ति दे, जय जय विजय दे, विजय दे, विजय दे, विजय दे, विजय दे, भारत माता की। रायजो राजा नोंथांमोना खोनाखाबाय दा? बे भिडिअआव बुंनाय रावा जोंनि भारतनि सिङाव थानाय मानसिफोरखौहाय हारिजों हारि दानलाय सुलाय खालामनो, धोरोमनि एना एनि खालामनो, बैफोरबायदि खालामनो थांगासिनो दं। नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै मा बुजिदों? आंथ' बे भिडिअखौ नायनानै आंनि गोसोआव ओरैबायदि बुजिदों, बियो जागोन खना खना, नाथाय गासैयावबो हानाय नङा। बेनिखायनो आङो जोंनि बर' रायजो राजाफोरखौ बुङो, मालाबाबो नेशनेल पलिटिकेल पार्टिनो भट दाहो। जोंनि लकेलानो सरकार दानांगौ। जोंनि लकेलाव नेशनेल पलिटिकेल पार्टिनोहाय चान्स होनो नाङा। आंथ' बुङो नोंथांमोना BJPनो रावबो मोनसेबो भट दाहो। रायजो राजा नोंथांमोनखौ आं बुङो। सोरबा सोरबाया बे भिडिअनि सायाव मोजांबो मोनगोन, मोजां मोनग्राबो दङ, बेखौ गैयाबो बुंनो हाया। दा आंथ' मा बुंनो, जोंथ' उन्दै लेभेलनि मानसि, जोंनि रावाथ' जेबो रज'नाय नङा। खालि जों बुंनानै नोंथांमोननि खोमायाव खोनासंहोनोल' हायो। ओरै खोनासंगोन, ओरै ओंखारलांगोन ना मा होनो? दा बेनो रायजो राजा नोंथांमोना जुदि बुजिथारोब्ला नोंथांमोना बे भिडिअनि सायाव आरो जोंनि लकेल पलिटिकेलखौ रैखाथि खालामनो सानदोंब्ला नोंथांमोना नेशनेल पलिटिकेल पार्टिनो भट होनाय नङा। आं नैबेखौ सानो। जोंनि लकेलनोनो जायनो खिया होआ, बे नोंथांनि इच्छा, नोंथांनि गोसो, जों जेबो बादा होआ। नाथाय जानांगौ जोंनि लकेलानो सरकार। नैबेल' जोंनि थांखिया। माने गुबुननि आखायाव थांनो नाङा।
बेखिनि बाथ्राखौ बुंनानै दिनैनि भिडिअखौ फोजोबबाय नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार चेनेलाव दिनैसो गोदानै हाबफैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो नोंथांनि लोगोफोरनो शेयार खालामनानै मिथिहोनो दाबाव बेखिनिखौ खावलायनानै गोजोनथोंसै बयनिसिमबो भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय